मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसेयैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मासि लानायाव आसामनि मन्थ्रि अशक सिंघाल आरो लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, स्पेसियेल कमिसनार, बेबायदि गासै अफिसारफोरनि बाहागो लानायाव मोनसे मेल जानानै थाङो आरो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जिखिनि माखासे थासारि आरो जेंना, बे जेंनाखौ लानानै फ्राय 2 घन्टा बे सावरायलायनाया जायो। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जों जयेन्टलि मोन 33 दफानि मोनसे दाबि बा जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय जोङो सरखारनिसिम मोनसे जोङो डिमान्ड लाखिदों। आरो बे डिमान्डफोरनि सायाव गुवारै आरो गोथौयै सावरायनानै गोबांथार डिमान्डनि सायावनो मैया डिसिसन जायो। आरो जों मिजिंथिदों, बे गासैबो डिसिसनफोरा फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि सोलोंथाइ, बर' राव आरो गुबुन गुबुन जिखिनि दङ, जोङो बेयाव हायार इडुकेसनखौ लानानै एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि इडुकेसन रिक्रुइटमेन्टनि मोनसे बेयाव दाबि दङ। आरो फारसेथिङै 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, बेखौ लानानैबो जोङो गोथौयै आरो गुवारै मैया सावरायदों। दा गुबैयै 1 नम्बरावनो दङ जे बिटिआर सुक्तिनि 6.3 बायदियै बिटिआरआव थानाय गासै बर' एसामिस मिडियामनि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो आउटसाइड बिटिआर बर' मिडियामनि स्कुल बा इनस्टिटिउसनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय। दा बेखौ लानानै मैया गुवारै आरो गोथौयै सावरायो। सावरायनायनि गेजेराव फाइनेलि मोनसे डिसिसनाव फैयो जे आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा थोंजोङै बिथाङा प्रपजेल होबाय जे बिटिआरआव थानाय जे 26खान कलेज दङ आरो मिसिं अट'नमास काउन्सिल आरो कार्बि अट'नमास काउन्सिलावबो माखासे कलेज दङ, फ्राय 10खानसो जागोन, बे गासैबो कलेजखौ फैबाय थानाय समाव गोख्रैनो 3 दाननि गेजेरावनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय गासिबो डाटाबेस रेडि खालामनानै बिनि खामानिया जाफुंगोन। आरो लोगो लोगोनो junior college, higher secondary, high school, ME school आरो एलपि स्कुल पर्जायक्रमे फेस मेनाराव बे गासैबो फरायसालिफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बा बे पस्ट जिखिनि दङ जोंहा इनकामबेन्ट टिचार्स बिथांमोननि पस्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय मैया थांखि लाबाय आरो डिपार्टमेन्ट प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ मैया डाइरेक्सन होनाय जाबाय। दा बिनि अनगायैबो जोंहा माखासे दाबि दंबावो। जिखिनि 14था कलेज बिटिआरनि, बेयाव 52 पस्ट ड्रप आउट जानानै दङ आरो बे पस्टफोरा फर्थ पस्ट बा enrolment part one, part two concurrence गैयिनि थाखाय ड्रप आउट जादोंमोन। बे पस्टफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय भेरिफाइ जागोन। जोंनि LP, ME, high school, higher secondary बा आप टु कलेज लेभेलसिम जिखिनि ड्रप पस्ट दंमोन, 2013 आरो 2017नि आयेन बायदियै जिखिनि थालांनाय, बे थालांनाय पस्टफोरखौबो नैबे 6.3 प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि गेजेरजों हाबा मावनाय जागोन, बेखौ मैया थांखि लायो। लेंगुवेज टिचारनि पस्ट आरो फिजिकेल इडुकेसननि पस्ट दङ, बेयाव music teacher, classical teacher, craft teacher, बे गासैखौबो लानानै फेस मेनाराव प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया जागोन। 2 नम्बराव दङ जोंहा हायार इडुकेसननि जिखिनि दाबि, जों बेयाव लाखिदोंमोन जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिखिनि जोंहा डिपार्टमेन्ट गोदान नांगौ, बेखौ बेयाव थिसननांगौ आरो बेखौ मैया थांखि आजावनाय जायो। प्रपजेल जि दङ, बिनि सायाव डिपार्टमेन्ट गोदान गायसननाय जागोन। फिक्स पे, जोंनि गोबां कम्पेनसेसन ग्राउन्डआव बर' मानसिया बेयाव साख्रि मावनानै दं, फ्राय 50 जननिबो बारा, बिथांमोननि पस्टआ रेगुलार जायाखै, रेगुलार खालामनायनि थाखाय मैया प्रपजेल लानाय जाबाय। गुबुन फारसेथिङै डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार नांगौ बर' डिपार्टमेन्टआव, बेनि थाखायबो फाइला मुभ जागासिनो दं, मैया बेखौ डिसिसन लानाय जादों। 307था पस्ट बिटिआरनि डिग्रि जि कलेज दङ प्रभिन्सियेलाइज अलरेडि, जेरै नोङो जनता कलेज बा उदालगुरि कलेज बा बिजनि कलेज, बर्मा कलेज, बे जिखिनि डिग्रि कलेज दङ, 15-20था जिखिनि दङ, बे डिग्रि कलेजफोरखौ। बेयाव पस्ट माने डिपार्टमेन्टआव मोनसे मोननैल' पस्ट दङ, बेखौ क्रियेट खालामनाय जागोन। एनादार मोननै, मोनथाम, मोनब्रै, बेनि थाखाय मैया डिसिसन जायो। 86 नाम्बाराव पस्ट क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव भेकेन्ट जानानै दङ। बेखौ फिलाप खालामनाय आरो पस्ट क्रियेसन खालामनाय, गोदान पस्ट जोंनो नांगौ, बेखौबो जों डिसिसन लानाय जायो। 13था कलेजाव 11था पस्ट आउटसाइड बिटिआर, बेयाव जि प्रपजेल दङमोन, बेयाव 21था पस्टमोन, नाथाय 11थाल' पस्ट फैदों। दायो एनादार 11था पस्टआ बेयाव थालांदों आरो मैया फिन डिसिसन लानाय जाबाय। जिखिनि माने प्रपजेल दंमोन 21था पस्ट, बे 21था पस्टखौबो माने आबुङै खालामनाय जागोन। 20था पस्ट 10था कलेजनि मोनसे सिगांनि पस्ट क्रियेसननि मेटार दंमोन आउटसाइड बिटिआर एसिसटेन्ट प्रफेसारनि, बेयाव आठथा पस्टआ लेफ्ट आउट जालांदों। अभार एज, जोंनि वर्किं टिचारफोरनि बैसोआ बांद्राय आरो फारसेथिङै माने एसटि हिल, एससि, जेनेरेल बेयाव रस्टार सिस्टेम खालामना होदों। दा बे रस्टारखौ बोखारनानै बर' डिपार्टमेन्टआव खुनु रस्टारनि बाथ्रा फैनाय नंला, माने सिंगोल माने उइन्ड' माने एपइन्टमेन्ट रिक्रुटमेन्ट प्रसेस मैया खालामनाय जाबाय। दा बेखायनो बर' डिपार्टमेन्टनि जायखिजाया इउनिभारसिटि बा कलेजनि डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्ट प्रसेसा उइदाउट रस्टार बेयाव जासिगोन आरो बेखौ फ्रि खालामनानै होबाय। गुबुन फारसेथिङै भास्कर बर्मन संस्कृत इउनिभारसिटि नलबारि आरो भट्टदेब इउनिभारसिटि बजालि पाठसालायाव दङ, बेयाव बर' डिपार्टमेन्ट गायसननो थाखाय मैया थांखि लानाय जाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास उदालगुरियाव गायसननाय जागोन आरो बे केम्पासा उदालगुरि कलेजाव नङा, उदालगुरि कलेजनि बायजोआव, उदालगुरि टाउननिनो साखाथि बा उदालगुरि जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव, जेराव हानि एभेलेबिलिटिया दङ। बे हानि माने एभेलेबिलिटिखौ नायनानै आसाम सरकारा बाजेट प्रभिजन होनानै बेखौ गायसननायनि थाखाय मैया थांखि आजावनाय जाबाय। गोदानै मोनब्रै जिल्लायाव गंब्रै साइन्स कलेज फुल फ्लेजेड, गंब्रै ल' कलेज जोङो दाबि खालामदों आरो बिनि गेजेराव मैया थांखि लानाय जायो जे गोदानै बिटिआरआव साइन्स कलेज आरो ल' कलेज गायसननाय जागोन। मेडिकेल कलेज, आथिखालाव क'क्राझाराव मेडिकेल कलेज बानायबाय थानाय जादों, बेयाव नार्सिं कलेजबो जागोन आरो चिराङाव बिटिआर सुक्ति बायदियै RIMS, regional institute of medical science, बेयाव गायसननाय जागोन। बाक्सानि तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननायनि हाबाफारिया स्टार्ट जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गंसे नांगौ, बेखौ मैया दाबि लाखिनाय जादों। साइन्स कलेज आरो ल' कलेजजों लोगोसे मोनब्रै जिल्लायाव जिहेथु जागोन, दा उदालगुरिनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सायावबो मैया थांखि आजावनाय जायो आरो बेखौ मेडिकेल जि काउन्सिलनि जि रुल्स, बे रुल्सनि सायाव सोनारनानै बेखौ गायसननायनि थाखाय उननि समाव हाबाफारि लागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदों। बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गोदान डिपार्टमेन्ट थिसननाय आरो लोगोसे जिखिनि कन्ट्रेक्सुयेल फेकाल्टि आरो स्टाफ दङ नन टिचिं, बिथांमोननि पस्टखौ रेगुलार खालामनायनि सायावबो मैया सावरायनाय जादों। क'क्राझार गभर्नमेन्ट माने बिएड कलेज जि दङ, बेयाव एम एड कर्स जिहेथु स्टार्ट जाबाय, बिनि थाखाय पस्ट क्रियेसननि थाखाय दाबि होनाय जादों आरो बेखौबो मैया सावरायनाय जायो। सेकेन्डारि आरो एलिमेन्टारि लेभेलाव जोंहा माखासे दाबि दङमोन जे निउ इडुकेसन पलिसि जानो थांगासिनो दङ। क्लास 1निफ्राय क्लास 10सिम बर' मिडियामा सोलिनानै दङ। दा 5-3-3-4 जि पेटार्न दङ, बे पेटार्नखौ मिट खालामनो थाखाय क्लास 12 बा हायार सेकेन्डारिसिम जोंनो आपग्रेड खालामनांगौ। बर' मिडियामनि आसामाव जेसेबां क्लास 10सिम स्कुल दङ, बेखौ हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनाय जागोन। मैया बेखौ थांखि आजावनाय जाबाय। मार्जार आरो बेस स्कुलनि जि मोनसे जेंना, प्रभिन्सियेलाइजेसनाव बेस स्कुल खालामना होदोंमोन आरो बे बेस स्कुलखौ गैया खालामनानै माने उइदाउट मार्जिं जि स्कुल दङ, बे स्कुलावनो फोरोंगिरिया फोरोंनांगोन, फरायसाफ्राबो थानांगोन आरो 2 बोसोरसिम उइदाउट बेस स्कुल जोंनि फरायसालिखौ फोथांनायनि थाखाय, बर' मिडियामनि फरायसालिया जाहाथे गोमोरलाङा, जोबलाङा, बिनि थाखाय मैया डिसिसन लानाय जाबाय। आरो गोदानै जि एलपि एमइ मार्ज खालामनो थांगासिनो दङ, मार्जार, जेराव जेराव एनरलमेन्टआ खमायबाय, बे मार्जारनि बेलायावबो एबसु आरो साहित्य सभाजों सावरायनायनि उनावसो जोङो बेखौ डिसिसन होनाय जागोन। खिन्थु जोंनियाव सोङाब्लासिनो। बा जोंनो नलेजाव होआब्लासिनो डिपार्टमेन्टआ बेखौ मार्च खालामनो हानाय नङा। बेखौबो मैया डिसिसन लानाय जादों। पिजिटि टेट एपइन्टमेन्टनि बेलायाव मोनसे जेंना सोमजिनानै दङमोन, जिहेतु 2272 पस्टआव जोंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हायाखै। दा बेखायनो 70 नाम्बार अफ बड' मिडियाम हाइ स्कुलखौ हायार सेकेण्डारि आपग्रेड खालायग्रोनाय जागोन। आरो एनइपि मथेथ' बेयो आपग्रेड जाखानांगोनखा। आरो बेयाव 400था पस्ट क्रियेट खालामनानै पिजिटि टेट एपइन्टमेन्टनि बेबस्था खालामनाय जागोन इमिडियेटलि। 200था बर' मिडियामनि हाइ स्कुल आप टु हाई सेकेण्डारिसिम गोदान फ्रेस सरकारि स्कुल, बेयाव फ्रेस गोदान बिल्डिं जागोन, इनफ्रास्ट्राकचार, टिचार एपइन्टमेन्ट बेयाव जागोन। जेरैबायदि टि गार्डेन माने साहा बागानाव गायसननाय जादों, दा बेखायनो 200था बर' मिडियामनि गोदान हाइ स्कुल आरो हाई सेकेण्डारि गायसननाय जागोन। बेखौ मैया थांखि आजावनाय जाबाय। एग्जिस्टिं जोंनि सिक्स सिडुल काउन्सिलाव, कार्बि आंलं काउन्सिल बा बिटिआर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव बर' एमआइएल आरो इलेक्टिभनि हायार सेकेण्डारि बा जुनियर कलेजाव पस्ट क्रियेसननि थाखाय जों प्रपजेल होदों। लेंगुवेज आरो निउ इडुकेसन पलिसिनि बेलायाव दङ, थ्रि लेंगुवेज फर्मुला आथिखालाव सोलिगासिनो, आसामाव फर लेंगुवेज फर्मुला खालामनो नागिरदों। बे फर लेंगुवेज फर्मुलाखौ जोङो मानिनो हाया। मैया जोङो स्ट्रंलि बेखौ बुंनाय जाबाय। आरो फर लेंगुवेज फर्मुलाया जोंनि थाखाय बार्डेन। दा बेखौ लानानै आसाम सरकारा बे फर्मुलाखौ दासान्दि दोनथ'नो थाखाय आसाम सरकारा थांखि आजावदों। आरो उननि समाव बिनि सायाव गोबां माने आफादफोरजों बा इन्टेलेक्सुयेलफोरजों, एकाडेमिसियानफोरजों सावरायनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। निपुन भारतआव एडभार्टाइसमेन्टआव इंराजि आरो असमियाल' कम्पालसरिमोन, दा बेयाव बर' लिरनायनि थाखाय बेबस्था खालामगोन, बेखौ थांखि लादों। फारसेथिं आसाम पुलिसनि जे रिक्रुइटमेन्ट, बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' लिरनो हानाय बर' हांखोजों बेखौ खालामदोंमोन, बेयो सारा आसामावनो जाबाय। आरो बिनि थाखाय मैया फिन जों सावरायफिननाय जाबाय। अलरेडि बेयो जाखाबायमोन, थेवबो सावरायफिननाय जादों। आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर'जों लिरनो मोननायनि जे बर' लेंगुवेज पेपार, बिनि सायावबो मैया डिसकास जादों। आरो बेखौ लानानै चिफ जास्टिस गुवाहाटि हाइकर्टनि बिथांजों रायलायनायनि खोथाखौ होदों। बर' रावखौ अनलाइन मड, लेन्ड मिउटेसन, हा हुनि जि माने document, application, land holding certificate, जमाबन्दि, income certificate, आथिखालाव पिआरसि, बियो अनलि एसामिसआवल' लिरनाय दङ। दा बेखौ मैया थांखि लाबाय जे बियो हय एसामिस बर' जागोन, नङाबा बर' इंलिस जागोन, मोननैयाव जागोन बियो। आरो बियो जाहाथे जेबो जेंना नुजाया, बेनि थाखाय क्लियार खालामबाय। एपिएससि सिभिल सार्भिसाव असमियाजों लिरनो हानायनि थाखाय आसाम सरकारा डिसिसन लादों केबिनेटआव। दा उननि समाव बर'जोंबो लिरनो हानायनि बेबस्था खालामनायनि थाखाय मैया थांखि आजावनाय जायो। बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै आरो दाइनथि सेडुलाव हाबनाय हिसाबै गासैबो सरकारि डिपार्टमेन्ट, अफिस बेफोराव बाहायनायनि थाखाय सरकारा बिबान लानाय आरो इनस्ट्राकसन होनाय, डाइरेक्सन होनाय, बेखौ जोङो दाबि दैखांदोंमोन। आरो बिनि सायावबो मैया गोथौयै सावरायनानै बेखौ थांखि आजावनाय जायो। रिक्रुइटमेन्टनि बेलायाव रस्टारनि बेलाखौ अलरेडि बुंबाय जे एसटि प्लेना 5 नम्बरावसो फैयो, 1, 2, 3, 4, 5। आरो गोबां जायगायाव मोनथाम मोनब्रै पस्ट जेराव ओंखारो, एसटिआ बेयाव डिप्राइभ जायो। दा बेखायनो एसटि प्लेननि जि रिजार्भेसन 100 पइन्ट जि रस्टार सिस्टेम, बिनि जि नाम्बार, सिरियेल नाम्बारखौ मडिफाइ खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। सरकारा बिनि सायाव डाब्लिउपिटिबिसि डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै उननि समाव थांखि आजावनायनि खोथा होदों। बिटिआरनि जि डाइरेक्टर अफ इडुकेसन दङ, बेयाव एडिसनेल डाइरेक्टर, जइन्ट डाइरेक्टर आरो गोबां स्टाफा भेकेन्ट जानानै दङ। दा बेखौ जों गोख्रै थिसननो खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला डाइरेक्टर हारसिंल' गासिबो खामानिखौ मावनो हाया, बे पस्टआ फिलाप जानांगोन। आसामाव जोंहा जि बर' डाइरेक्टरेट एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज जि डाइरेक्टर दङ, बे डाइरेक्टरनो गोदान बिल्डिं होनाय, बेयाव रेगुलार पस्ट एपइन्टमेन्ट होनाय, बेनिफ्राय फान्ड होनाय आरो 22था जि पस्ट भेकेन्ट जानानै दङ, बेखौ फिलाप खालामनाय। फारसेथिं बे डाइरेक्टराव बर' मिडियामनि आसामाव थानाय गासै बर' मिडियामनि स्कुलखौ माने एन्ट्रान्स खालामनाय, बे आद्रा जानानै दंमोन। मैया थांखि लाबाय, सिएमआ स्ट्रंलि इनस्ट्राकसन होबाय जे गासैबो खामानिया उइदिन 10 टु 15 डेजनि गेजेराव क्लियार जानांगौ। बर' मिडियामनि जेसेबां स्कुल हरनांगौ, बाजेट जि नांगौ, थांनाय बोसोराव 2 कौटि होनाय जादोंमोन, नाथाय बेखौ बाहायनो हायाखिसै। दा कभिडनि थाखाय देग्लाय जिखिनि बाजेट होदों, बे बाजेटखौ गोख्रैनो इउटिलाइस खालामनांगौ होननानै मैया डाइरेक्सन होनाय जादों। बर' मिडियामनि थाखाय स्पेसियेल टेट आसामाव आरो बिटिआरआव खुंनाय जागोन, मैया बे डिसिसन जाबाय। सि टेटखौ बर' मिडियामनिखौ जोङो कनसिडार बा रिलेक्सेसन होनांगौखौ जों दाबि दैखांदोंमोन। बिनि सायाव उननि समाव सावरायनाय जाफिनगोन होननानै खोथा होदों। बेनि उनाव LP, ME, high school, higher secondary जेसेबां बर' मिडियामनि पस्ट खालि जानानै दङ, टेटनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनाय बे डिसिसन जादों। बर' मिडियामनि स्कुलाव असमिया टिचार थांनाय आरो असमिया मिडियाम स्कुलाव बर' टिचार थांनाय, बे भाइस भार्साया दासिमबो 19 जन टिचारनिया जायाखै। दा बेखायनो रिपस्टिं खालामनायनि थाखाय मैया दाबि दैखांबाय। अबिबि टिचारफोरनि जेंना दंमोन उदालगुरि आरो बाक्सायाव, बेखौबो जों सावरायनाय जादों आरो बिनि सायाव सरकारा उननि समाव आरोबाव गोथौयै आरो गुवारै सावरायगोन होनना बुंदों। आरो बे गासै जिखिनि जेंना आरो गोदान गोदान जिखिनि बर' मिडियामनि माखासे जेंना बा डिसिसन लानो गोनां दङ, बिनि सायाव मोनसे कमिटि दानानै time to time discussion, time to time माने बिनि सलुसननि थाखाय राहा दिहुननो थाखाय जोङो 33 नाम्बाराव स्टेट लेभेल एडभाइजरि कमिटि जोङो दानायनि थाखाय प्रपजेल प्रस्ताब होदोंमोन। आरो बेयाव सोलोंथाइ मन्त्रि doctor Ranoj Pegu, Bodoland welfare minister इउजि ब्रह्म, सोलोंथाइ बिफाननि आरो डाब्लिउपिटिबिसि आरो डाब्लिउबिडिनि जि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ, बिथांमोननि मेम्बार्स आरो एबसुनिफ्राय साथाम, बर' थुनलाइ आफादनिफ्राय साथाम, गासै बे मोनसे कमिटि बेयाव दाफुंनायनि थाखाय मैया डिसिसन जाबाय। आरो बे कमिटिया बर' मिडियामनि गासै जेंना जेंसिनि सायाव मोनसे सलुसननि लामाखौ होगोन। दा बे मैया बेखौ डिसिसन जादों। फारसेथिं एडिसनेल जोंहा जिखिनि डिमान्ड दंबावोमोन जे माने इंलिस टिचार बिएससिनि टाइमाव होनाय, मादार टिचार बिएससिनि टाइमाव होनाय, शिक्षा मित्र जायफोर थालांदोंमोन स्पेसियेल टेटआव, प्राइमारि लेभेलाव नेपालि, सान्थालि, हिन्दीनि लेंगुवेज टिचारनि जेंना आरो माखासे जिखिनि जोंहा उफेरा जेंनाफोर दङ, बेखौ जों मैया गोथौयै आरो गुवारै सावरायदों। बिनि सायावबो सरकारा उननि समाव राहा लागोन होननानै जोंनो खोथा होदों। फरेस्ट राइट एक्ट जोंनि मोनसे एडिसनेल डिमान्ड दंमोन। सुनितपुर आरो बिश्वनाथ बे मावफुंनायनि हाबाफारिया जिहेथु सोलिबाय थादों, खिन्थु खामानिया स्पिड आप जायाखै। बेखौ लानानै मैया सोलोंथाइ माने चिफ मिनिस्टार बिथाङा रनज पेगु, डाब्लिउपिटि मिनिस्टार अशक सिंगाल, आरबान डेभेलपमेन्ट मिनिस्टार आरो इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि चिफ आरो एबसुखौ लानानै सुनितपुर आरो बिश्वनाथनि डिसि, डिएफअखौ लानानै तेजपुराव गोख्रैनो मिटिं खालामनायनि बाथ्रा बुंदों। आरो बेबायदियैनो खुनु बाधा गैयाबासिनो फरेस्ट एरियानि हाया 2006नि सिगाङाव जेसेबां मानसिफोरा बेयाव दङ, बे 2006नि आयेन बायदियै बयबो हा मोननांगौ। बेखौ मैया गुवारै डिसकास खालामनानै डाइरेक्सन होनाय जाबाय। गुबुन फारसेथिङै बक'आव दाख्लैबावै 10 डिसेम्बराव फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैदेर होनायनि नामाव जि गुलि गावदोंमोन, बे गुलि गावनायाव आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे गथ'आ जिउ गोमादों। मालबिका दैमारि बिथाङा बिमाया हस्पिटालाइज जानानै दङ। आरो जोङो दाबि होदों जे जाय कालप्रिट, जाय गुलि गावग्रा, बियो दिनै हमजानानै दङ सानै, बिसोरो पानिसमेन्टखौ मोननांगौ। फारसेथिं बिमानि फाहामनायनि थाखाय मैया जों बुंनायाव लोगो लोगो जिएमसिनि माने सुपारिन्टेन्डेन्ट अभिजित शर्मा बिथांखौ बिथाङा जोंनि सिगाङावनो फन खालामनानै फ्रि अफ कस्ट हाइेस्ट लेभेलनि ट्रिटमेन्ट आरो बिथाङा मोजां जाफिनो बिनि थाखाय बेबस्था लानो खावलायबाय। कम्पेनसेसन जों डिमान्ड खालामदों आरो डिमान्ड खालामनायाव सरकारा बुंदोंमोन 3 लाखनि बाथ्रा, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो 5 लाख कम्पेनसेसन होनांगौ होननानै मैया दाबि खालामनायाव 5 लाखनि डिसिसना मैया जानानै थाङो। गुबुन फारसेथिं जोंहा जिखिनि माखासे कार्बि आंलंनि इसु दङ, एसटि हिलनि इसु, आरो बे इसुखौ लानानै मैया गोथौयै गुवारै सावरायनाय जायो। आरो बेयाव कार्बि आंलंनि जि जेंना दङ, बे जेंनाखौ आसामाव भारतनि न'खर मन्त्रि अमित शाह बिथाङा साननैसो उनाव फैगोन आरो बे अमित शाह फैयोब्ला कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसुखौ लानानै मोनसे पलिटिकेल लेभेलाव डिसकासन जागोन। जों मिथिनायाव बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला कार्बि आंलंनि जेंनाखौ लानानै कार्बिफोराबो खोब बिदि आपत्ति गैलिया, बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। आरो बेयाव जिहेतु कार्बिफ्रा गोदानै जानाय सुक्ति मथे हायेननि बिसोरो ट्राइबेल मोनगोन आरो बर'फ्रा हाजोआरि ट्राइबेल मोनगोन। दा बेखायनो बे जेंनाखौ लानानै बियो बादा थानाङा होननानै बुंदों। बड'लेण्ड इउनिभारसिटि रेजिस्टार एपइन्टमेन्ट गोदान होनायनि बाथ्राखौ जों सावरायदों। भिसिखौ बिनिफ्राय बिदाय होनायनि बाथ्राखौबो जों सावरायदों आरो बेखौ लानानै सरकारा खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा गुबैयै मैयानि जि डिसकासन दं, बे डिसकासनाव जोङो जिखिनि डिसिसन जादों आरो बेयाव माइनास ओंखारगोन आरो लोगो लोगो खामानियाबो स्पिड आप जागोन। दा बेखायनो जों सरकारखौ, आसाम सरकारखौ जोङो साबायखर बावदों, गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों आरो बिटिआरनि चिफ बिथांखौबो जों साबायखर बावदों। मिजिंथियो जे गासैबो हाबाफारिया लुबैनाय बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना अन्तत' खोब गोख्रैयै जुदि थाङोब्ला स्कुलनि जि प्रभिन्सियेलाइजेसननि जेंना, जोंनि फोरोंगिरिफोरा बिना बेथननि जि खामानि मावनायनि जेंना, निड बेस बेसिसाव जोंनि माने गासै बिथिंखौ नायबिजिरनानै बे खामानिफोरखौ मावनाय जागोन। दा बेखायनो जोङो मिजिं लादों जे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव जोंनि जिखिनि गोबां जिखिनि जेंना जोङो होबाय, बे जेंनाफ्रा फ्राय जोबहैगोन होननानै जोंहा मिजिं लादों। आरो जोंहा जिहेतु एडभाइजरि कमिटि दङ, बे कमिटियाव जोङो टाइम टु टाइम डिसकास खालामगोन आरो फिन चिफ मिनिस्टारा जोंजों सम सम बे लेभेलनि, हाइ लेभेलनि मिटिङाव बिथाङा जिरायनानै गासैबो मेटारनि सायाव तदारख खालामगोन। गोजोन्थों।